पिएफ आरो बीजेपी मोन्नैबो जोंनि थाखाय राजनैतिक भाबै शत्रु बीपीएफआ मा स्ल'गान होआमोन बीजेपी हाथाव इउपिपिएल हाथाव बिटिसि बासाव जोंथ' जेनबाय जों हाथावानो जाबाय बीजेपीआबो हाथाव जाबाय आरो इउपिपिएलआबो हाथाव जाबाय खिन्थु बीपीएफआ 27टा सिट देरहानानैबो जेराव रावनिबो मदद नांलामोन मा खारनाव बिथांमोना बीजेपीजों एलायन्स जानानै दिनै जयेन्ट गभर्नमेन्ट बिटिसिआव दा बीजेपीजों गोरोबनानै गभर्नमेन्ट जाबाय जायखौ हाथाव होनदोंमोन बिनिजोंनो गोरोबनानै गभर्नमेन्ट जाबाय एगेन एसेम्ब्लियाव बिसोरो बीजेपीजों एलायन्सआव थानानै गभर्नमेन्ट जाबाय गभर्नमेन्ट दानो नाजागासिनो दं थारमाने बिसोर भुवा मोनसे स्ल'गान होदोंमोन जायनि थाखाय जि माने धर्मीय संख्यालघु होनना बुङो जायखौ जायफ्रानाखि धोरोमनि बाङाइ सुबुं सानखोनि मानसिफोर दङ बिसोरो दिनैहाय गावसोरखौ थगायजानाय बादि मोनदों खारन बिनि थाखायनो बिसोर बीपीएफनो भट होदोंमोन बीजेपी हाथाव होननायनि थाखायनो बिसोरल' नङा गुबुन गुबुन मानसिफ्राबो खिन्थु जायफ्रा बिदि होननानै भट होदोंमोन बिसोरो गावसोरखौनो थगायजानाय मोननानै दा बीपीएफनो भट होआ इउपिपिएलनो भट होनो रेडि जागासिनो दं दिनै आं गसाइगाव 1 नम्बर गसाइगाव समस्तियाव इउपिपिएलनि जानानै इलेक्सननि बिसायख'थि फोसावनो हाबाफारियाव फैदों आरो बेवहाय जोंहा अनिन्द्र बसुमतारिया केन्डिडेट हिसाबै गसंदों 1,14,000 जे भटार्सफोर थानाय बे समस्तियाव दिनै विभिन्न जाति गस्थिनि मानसिफोर दं मूलत मुसलमान आरो बर' सम्प्रदायनि मानसिफ्रा फारियै बांसिनै दङ बाहाय बांगालि दं आरो आदिबासि दङ नाथाय बेवहाय साबा केन्डिडेट दं हिसाबै साबा केन्डिडेटनि गेजेराव भट बिभाजननि फेक्टरफोरखौ नायोबा जोङो अनिन्द्र बसुमतारिया बाहाय टटेल बिदिनो 75,000सोल' भट जागोन टटेल बाहाय 40,000सो भट लानानै मिनिमामाव बे देरहासार जालांगासिनो दं होननानै आं सानो मानो होनबा दा रायमानायाव जि नुबाय मानसिफोरनि अखा हादों न' सिङाव थुम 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 हाबनानै दिनैहाय जोंनि बाथ्रा खोनासंदों बेजों लोगोसेयैनो दिनैहाय उदालगुरियाव दिपेन बर' क्लियारलि देरहाबोगासिनो दं गुबुन समस्तिनि बाथ्राखौ आङो दा बुंजोबनो हानाय नङा हयथ'बा खिन्थु दिपेन बर'नि बाथ्राया दिनैहाय क्लियारलि फैगासिनो दं इभेन माने बेरगावआवबो नेरसोन बर'आ क्लियारलि देरहाबोनायनि लामायाव फैबाय थादों तामुलपुराव प्रमद बर'नि अनगायै तामुलपुरनि मानसिफ्रा जेसेबांखि नाजाया बीजेपीनिफ्राय भट होनाय नङा प्रमद बर'खौ चिफ हिसाबैबो मोनबाय राज्यो सभानिबो एमपि आरो बिथाङा दिनैहाय बाहाय सासे एमएलए जानानै आरो देरहायोबा आसामाव सासे रेसपन्सिबल मानसि हिसाबै बिबान लानानै बिथाङा हयतोबा समस्तिखौ डेभेलप खालामगोन तामुलपुर बुङोबा प्रमद बर'निनो दान जायो तामुलपुराव मानो होनना बुङोबा मेडिकेल कलेज जादों बेवहाय उइदाउट एनि मुभमेन्ट ब्लाड सेड गैया बेवहाय रावबो जेल जानाङाखै आरो बेवहाय मा जादों मोनब्रै दैमा दैसानि सायाव जेरैहाय फाग्लादिया बाल्टी रिभार बिदिनो मोनब्रै दैमा दैसा बेनि सायाव ब्रिज आरसिसि ब्रिज मुसलपुरजों कानेक्सन आरो गुबुन गुबुन जायगाजों कानेक्सन बेखौ जों ओरैनो मोनदों आरो मुसलपुरा जिल्ला नङामोन महकुमामोन खिन्थु उइदाउट माने मुभमेन्ट उइदाउट ब्लाड सेड जिल्ला मोननाय जादों बेवहाय आरो आङो आसामनि मन्थ्रि हिसाबै प्रथम गिबि माने माबायाव 26 जानुवारि आरो गिबि 15 आगस्ट बे मोननै अकेजनावबो आं बेवहाय पताका थिखांनायनि मोनसे खाबु मोनदों फार्स्ट माने फ्लेग हइस्ट खालामग्रा मानसिया आंनो थ' बेखौ मोनसे बिराद गौरबनि खोथा ओंखायनो तामुलपुरा प्रमद बर'खौ गारनो हाया जियानो जाया दिनैहाय बाक्सा आंनोमोन केन्डिडेट एमएलए हिसाबै बेवहाय बिनिफ्रायनो आं मन्थ्रि जादों बेवहाय दा राकेश ब्रह्मआ गेलेदों लोगोसे दिनै बिजनीया बहुत क्लियार मोनसे पिक्सार फैबाय थादों बिभिन्न जाति गस्थिनि मादाव आरो चिराङावबो जोबोद गोख्रों फाइट जाबाय थादों जों इउपिपिएलआ मस्ट स्ट्रं भाबै फाइट होबाय थादों लरेन्स इस्लारि बहुत स्ट्रङै फाइट होदों दिनै गसाइगावआ फ्राय क्लियार पिक्सार पर्बतजरा बावखुंग्रि जोंनि इउपिपिएलनि बिजाथिफ्रा जोबोद गोख्रोङै माने फाइट होदों दिनै जों बिजेपिजोंबो गैला बिजेपिजों खुनु एलायन्स गैया जोंना एलायन्सआ 26सिममोन नाथाय 26नि उनाव एलायन्स गैया दिनैनि इलेक्सननि उनाव एलायन्स गैया दा फैगौ गभर्नमेन्टआ सोर जायो सोर जाया जों बेखौ बुंनो हाया खिन्थु इउपिपिएलआ 7टानिफ्राय 8टा सिटआ दिनै देरहानायनि मोनसे पिक्सारा एसे क्लियार जाबोदों आरो दिसफ्राव जि गभर्नमेन्ट दागोन जोंनि सापर्ट नङाबा गभर्नमेन्ट दानो हानाय नङा बेबायदि मोनसे कन्डिसन फैदों अब्ला जोङो बै समाव बिटिसिखौ जों जदिव बिटिसिआव दा पावाराव गैयाब्लाबो दिसपुरनिफ्रायनो बिटिसिखौ जोङो कन्ट्रल खालामहरबाय थागोन
हाग्रा महिलारिनि गभर्नमेन्टआ जोंनि मदद नङाबानो गभर्नमेन्ट सालायनो हायि बायदि मोनसे अबस्था जों बायरायावबो गेलेदों जिहेथु जों बिजेपिजों एलायन्स गैया जों बिजेपिनि एगेन्स्टआव फाइट खालामगोन ना बबाव खालामगोन तामुलपुराव बिश्वजित दैमारिनि हेंथायै आरो गरेस्वराव आरो बेनिफ्राय जोङो माने टंलायाव आरो बेनिफ्राय ओजोंहाय बरसला आरो बेनिफ्राय जोङो ओजोंहाय गहपुर आरो बकसयगाव आरो बिजनी बाहायबो डाइरेक्ट बिजेपिनि एगेन्स्टआवनो जों फाइट खालामगोन बिसोरखौ फेजेननो थाखाय नाजागोन सेकेन्ड बाकियाव जों बिपिएफनि एगेन्स्टआव फाइट खालामगोन नाव बिपिएफ आरो बिजेपि मोननैबो जोंनि थाखाय राजनैतिक भाबै शत्रु बिपिएफआ मा स्लगान होआमोन बिजेपि हाथाव इउपिपिएल हाथाव बिटिसि बासाव जोंथ' जेनबाय जों हाथावानो जाबाय बिजेपिआबो हाथाव जाबाय आरो इउपिपिएलआबो हाथाव जाबाय खिन्थु बिपिएफआ 27टा सिट देरहानानैबो जेराव रावनिबो मदद नांलामोन मा खारनाव बिथांमोना बिजेपिजों एलायन्स जानानै दिनै जयेन्ट गभर्नमेन्ट बिटिसिआव दा बिजेपिजों गोरोबनानै गभर्नमेन्ट जाबाय जायखौ हाथाव होनदोंमोन बिनिजोंनो गोरोबनानै गभर्नमेन्ट जाबाय एगेन एसेम्ब्लियाव बिसोरो बिजेपिजों एलायन्सआव थानानै गभर्नमेन्ट जाबाय गभर्नमेन्ट दानो नाजागासिनो दं थारमाने बिसोर भुवा मोनसे स्लगान होदोंमोन जायनि थाखाय जि माने धर्मीय संख्यालघु होनना बुङो जायफ्रानाखि धोरोमनि बाङाय सुबुं सानखोनि मानसिफोर दङ बिसोरो दिनैहाय गावसोरखौ थगायजानाय बादि मोनदों खारन बिनि थाखायनो बिसोर बिपिएफनो भट होदोंमोन बिजेपि हाथाव होननायनि थाखायनो बिसोरल' नङा गुबुन गुबुन मानसिफ्राबो खिन्थु जायफ्रा बिदि होननानै भट होदोंमोन बिसोरो गावसोरखौनो थगायजानाय मोननानै दा बिपिएफनो भट होआ इउपिपिएलनो भट होनो रेडि जागासिनो